माबायदि नुदों लोगोफोर आंनि दख'ना फास्रा आर'नाइ ब्लाउस गाननायखौ क्या बोला तूने माबोरै मोनदों आंनि मोसानायनि नायनायखौ लाइभखौ मोजां मोनदों आदाया मोजां मोनदों नोंसोर माबोरै मोनदों रायजो राजा हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि एडिना आर्टि ब्लग चेनेलाव आरो दिनै फिन खनसे बरायहरनाय जाबावबाय लोगोफोर आसा खालामदों नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ जों गासैबो मोजाङैनो दङ आरो लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय लोगोफोर आङो माबा माबि खामानि मावनायनि नङा माने आंहा मोननैसो बुस्थु दङ बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै भिडिअ लानाय जाबाय आरो लोगोफोर आङो बिदिबा लोगोफोर आङो दिन्थिनोसै माने मा होनबावनो आरोना लोगोफोर बिदिबा नायलांदो लोगो Adinaनि parcel ni ya मोनबाय हनै 20 টাকা দিলে এই যে খুচরাটা আছে नै माने आङो नानिनि पार्सेल मोनसे दं आरो बेखौनो दिन्थिनो नागिरदों नोंथांमोननो माने आङो मिशो हलनिफ्राय लाबाय थाखायो नालाय आं मिशोनिफ्रायनो लाखिदों आरो ओमफ्राय नै नानिनि मा बुस्थु नायदो नोंसोरो मारैबा मोदानाय मोनथारदों आं भिडिअखौनो नै जुथा आरो नानिनि जुथाबो नंजोबला सेन्देलबो नंजोबला आरो माने जुथा दाथ' गरम बोथोर थांसिगोन नालाय ओंखायनो बिहरदों आरो आङो मोजां माबायदि नुदों नोंथांमोना खिन्थाहरदो लोगोफोर ओमफ्राय आरो दंबावो दे पार्सेल नङा आरो बियो माने आंनि ब्लाउस बानायनाय आरो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै आङो भिडिअखौ लादों आरो ओमफ्राय नानिनि पार्सेलखौबो दिन्थिफानोसै होननानै लाबाय आरो दा आं नोंसोरनो आंनि दिन्थिनो नागिरनायानो बेनो नै लोगोफोर आङो आर'नाइनि ब्लाउस बानायदों लोगोफोरनि माबायदि नुदों लोगोफोर र' आं गाननानै खिन्थिगोन दे दिन्थिगोन आं गाननानै र' आं गाननि दे लोगोफोर नोंथांमोना माबायदि नुयो खिन्थाहरदो ओमफ्राय आंना दख'ना दंखायो नालाय आर'नाइनि दख'ना दंखायो बेजों आङो सेट बानायदों आरो आङो बेजों गानगोन आरो लोगोफोर बेजों माबायदि नुयो नोंथांमोना खिन्थाहरदो गाननायजों आं गाननानै देखायनोसै नोंथांमोना नायलांदो दसेनो नै लोगोफोर माबायदि नुदों आं बारा दख'ना गाननो रोङा दे लोगोफोर नोंथांमोना मिथिखागौ आंखौ दख'ना गाननो रोङा होननानै ओमफ्राय फास्राबो एखे लानोसै आरोना लोगोफोर फास्राबो एखे दंखायो नै माबायदि नुखो लोगोफोरा खिन्थाहरदो दे कमेन्टआव
माबायदि नुखो लोगोफोर नोंथांमोना खिन्थाहरदो दिन्थिहरदो होनलायलांनोसैमोन आंसो लोगोफोरा खिन्थाहरदो आरो ना माबायदि नुखो नाथाय आं मानसिफोर बायदि बिराद मोजां मोजां दख'ना गाननो रोङा दे जानला मोनलासो आंना गाननायानो दाथ' बुरिबायना आरो समायबायना लोगोफोर स' लोगोफोर आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै आरो सोरबाफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला एबा आंनि भिडिअआव आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै लाइक साबस्क्राइब शेयार खालामनानै होदो आरो मा बुंबावनो ना लोगोफोर मोजां मोननाय गाज्रि मोननायाथ' थाखायोना मोजां मोननिफोरखौबो बा आंनि भिडिअखौ नाय एबा मोजां मोन शेयार खालाम साबस्क्राइब खालाम लाइक खालामथ' बुंनो हायाना लोगोफोर बेनिखायनो लोगोफोर आं नोंथांमोनखौ बुंबाय जायफ्रा मोजां मोनदों आरो ना स' लोगोफोर आङो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै बाय बायसै नेक्स्ट भिडिअआव थाब लोगो हमगोन